Hello everyone, नोंथांमोनखौ जोंनि रतन गलापि YouTube चेनेलाव बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। नोंथांमोना बे चेनेलखौ बयबो अनसायदो मानो होनना बुङोब्ला गोदान चेनेल नालाय ओमफ्रायो चेनेलनि नामखौ माबायदि मोनदों आरो फार्स्टआवनो खोन्थानो बावनाङा आङो माने बे चेनेलनि नामखौ लानाया जाहैबाय नोंथांमोनाबो सोरबा नायोबो जानो हानाय हिन्दीनि आरोना हिन्दीयाव ब्लग बानायो बिसोरो mampy.rahul इसोरनिखौ नायनानै आंनो इसोरनि चेनेलनि नामखौ नायनानै आरो जिहेतु आं इसोरखौ नायो नालाय इसोरखौ फल' खालामो नालाय ओमफ्राय मानसिया माने गुबुननिखौबो नायनानै माने सोलोंनांगौ ओमफ्रायो माने गुबुननिफ्रायबो माने बुहुत माबा मोनो आरोना ओंखायनो आं माने बिसोरनि ब्लगखौ बिराद मोजां मोनो नायनानै ओमफ्राय आरो आं बिसोरनि बायदि माने ब्लग बिसोरनि बायदि माने चेनेलनि नामखौ लानो नागिरदों आरोना जेरैहाय बिसोरनिया mampy.rahul आरोना बहुत गेदेर चेनेल बिसोरनिया 1 मिलियन साबस्क्राइबार दङ मिलियननि बारबाय 1 मिलियननि इसे बारबाय खोमा 1 मिलियननि ओमफ्राय आङो माने बिसोरनिखौ नायनानै जेरै बिसोरनिया mampy.rahul थिग बिदिनो आङो जोंनिखौ ratan.golapi लाबाय आरोना चेनेलखौ आंनो लानो होदों आरोना बेबायदि ला चेनेलनि नेमखौ होननानै ओमफ्राय दा हासबेन्डआ बेखौनो दोनबाय आरोना चेनेलनि नेमखौ नोंथांमोना बोरै मोनखो कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा लोगोफोर ओमफ्रायो मोनसे ब्लग आपल'ड खालामनो गोनांबो दङ आंनि चेनेलावहा नुगोन आरोना नोंथांमोना गलापि बर' चेनेलाव नुगोन आंनि चेनेलाव बेथ' जाहैबाय सेकेन्ड चेनेल ओमफ्राय आंनि फार्स्ट चेनेल गलापि बर' नुगोन आरोना नोंथांमोना ओमफ्रायो नै दायो जोंहा दिनैहाय जेबो ओंख्रि सङा आरोना ओंखाम गुदुं संनानै दाउदै एवनानै जानो नागिरदों आरोना जिहेतु रावबो गैया माने बाबा दङ मा गैया आरोना ओमफ्राय जोंनिखिनियानो दङ ओमफ्राय दानिबो एसे माने बेलासिनासो जाखादों नालाय ओंखायनो दायो दाउदै एवनानै ओंखाम जानो नागिरदों आरोना जोङो ओमफ्रायो नोंथांमोनखौ बयखौबो आङो सापर्ट खालामलांगोन होननानै आसा खालामबाय आंनि हासबेन्डनि गोदान चेनेलखौ स' दायो आङो दाउदैखौ एवनोसैनो मा नांगौ साराय आसु जानायाव बबेखौ नांगौ फिसाखौ ना गिदिरखौ लाबो फिसाखौनो निखौ इयुन जागोन खोमा फिसाद्राय जागोन खोमा इयो ना जागोन इयावनो जागोन दे दाउदैल'सो सं भिडिअ इदिट बानायगासिनो उन्दुलायना बानायगासिनो जायाखै इदिट बानायनाया जाथ'वाखै जाबो माबायालाय जगालाय मोनानि ओंखाम जानोसै लोगोफोर एले जगा दंखायोनो थांबायाबो इयुन दं आं दासो आथु जाफैनाङा आं लुगोन नेमबालि दहायनो लेंहरबो फैया ओमफ्राय ओइनो मबाइला आरो सेराव दं माबार जा हरिखौ आं बेखौनो बोनानै जबानो जायो थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय